गराइमारि गामिनि सबिन्द्र बसुमतारिया गोमानानै दं। आंनि फिसालाया 3 बोसोर 6 मास हाबबाय गोमानाया। बबेयाव दङथाय मिथिया, अरुणाचलावनो गारि सालायोमोन आरो, ओमफ्राय दा बबेयाव दङ आं बेखौ मिथिया। गहपुर हालामनि सिङाव थानाय गराइमारि गामिनि थागिबि थिंगिनि बसुमतारिनि आंगो फिसा सबिन्द्र बसुमतारिया गोमानानै दं। फैनो रोङोबा फैयोबा लिंहरगोन आङो। बायसान्स नुयोबा आरो सोरबा खोन्थाहरोबा ओरैबायदि थोरैबायदि जाना दं होननानै खोन्थाहरोबा आं लायनो होगोन। थारैनो नंगौ, जोंनि बर' हारियाव गुबुन जायगायाव खामानि मावनो थांना गोमानाय जाथाया जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनो। फिन आरोबाव सबिन्द्र बसुमतारिया अरुणाचलाव गारि सालायनो होनना न'निफ्राय थांदोंमोन, नाथाय दिनैसिम न' फारसे फैफिनाखै। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला सबिन्द्र बसुमतारिया गारि सालायनो होनना न'निफ्राय अरुणाचल फारसे थांदोंमोन। दिनैसिम 3 बोसोर खावसे बारलांबाय, नाथाय न' फारसे गिदिंना फैफिनाखै सबिन्द्र बसुमतारिया। आरो सबिन्द्र बसुमतारिनि मबाइलाबो फोनांजाब खालामनो हायाखै होनना फोरमायदों थिंगिनि बसुमतारिया। जायनि गोहोमाव सबिन्द्र बसुमतारिनि आंगो बिमाया फिसाखौ फैफिनजानायखौ लुबैदों। आरो सोरबाफोर बहाबा नुयोब्ला 9707504991 नैबे मबाइल नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायदों दुखुथिया बिमाया। खुलुमबाय। आंनि फिसालाया, आंनि मुङा थिंगिनि बसुमतारि। आंनि फिसालाया 3 बोसोर 6 मास हाबबाय गोमानाया। ओमफ्राय बबेयाव दङथाय मिथिया, अरुणाचलाव दंना बबेहाय दङ, अरुणाचलावनो गारि सालायोमोन आरो, ओमफ्राय दा बबेयाव दङ आं बेखौ मिथिया। बेनिफ्राय माब्लाबा समाव गेजेर खन्द'आव फैना फैयाखैमोन? गेजेर खन्द'आव बे थांनायनिफ्रायनो फैखायाखै, बिफानि बस जानो फैनायनिफ्रायनो जै थांदों बिनिफ्रायनो गैखाया। फन सन लागोन ना लायोमोन मानसियालाय? आगोलाव लायोमोन, दा लाला, जेबो गैया। फिसालानि नामा मा नाम? फिसालानि नामा सबिन्द्र बसुमतारि। दा सबिन्द्र बसुमतारिया बे भिडिअखौ नुयोब्ला बिमा जानानै नों मा खावलायहरगोन दा? नुयोबाथ' आं मोजाङैनो लेंहरगोन फिसालाखौ। फैनो रोङोबा फैयोबा लेंहरगोन आङो। ओमफ्राय आरो जुदि बायसान्स नुयोबा आरो सोरबा खोन्थाहरोबा ओरैबायदि थोरैबायदि जाना दं होननानै खोन्थाहरोबा आं लायनो होगोन। ओरैनो मा मावोमोन नोंनि फिसाला? ओरैनो माने गारि सालायखायो आरो। गारि सालायोमोन आरो? औ। ओमफ्राय जेबो खबर गैला आरो? ओहो, जेबो खबर गैया। नोंहा साबेसे फिसाला दंमोन? 3मोन। 3 फिसालामोन, सासे फिसाजो 3 फिसाला। गोमानाया खै बोसोर हाबदोंना हाबाखै? अरुणाचलाव सोरबा थानायफ्रा नुदोंबा, नोंथांमोन रायजो राजाफ्रा नुदोंबा आंनो खोन्थाहर। आंनि फिसाला सबिन्द्र बसुमतारिखौ आं लायगोन।